फुटबल बादायलायनायनि बयनिख्रुइबो देरसिन दावहायानो जादों वर्ल्ड काप। बे वर्ल्ड कापनि गेलेनाया जागायजेननाय गेजेराव साननैल' सान दंसै। अदेबानि फैगौ 20 नभेम्बरनिफ्राय काटाराव वर्ल्ड कापनि गेलेनाया जागायजेनगोन। दासान्दि वर्ल्ड कापनि मेच गेलेनायखौ नायनो थाखाय मुलुगनि गेजेरावनो अनसायारिफ्रा हांखुर जालायदों। मख'नो गोनांदि फिफानि आवथायाव खुंजानाय 2022 नि वर्ल्ड कापआव मुलुगनि मोन 32 हादरनि फुटबल हानजाफ्रा बाहागो लागोन। नाथाय वर्ल्ड कापनि गुबै मेचखौ गेलेनायनि सिगांनो सुपारस्टार लियनेल मेसिनि गेलेनाय जादुआ जागायजेनदों। मुलुगनि गेजेराव 7थि खेब बेलन डि'अर बान्थाखौ देरहानाय लियनेल मेसिनि गल होनो हानायनि हेफाजाबजों आर्जेन्टिनाया दिनै गेलेनाय वर्ल्ड कापनि लोगोआरि मेचखौ 5-0 गलाव UAE हानजाखौ फेजेनदों। बबेखानि बे गेलेनाय वर्ल्ड कापनि लोगोआरि मेचआव लियनेल मेसिनि गेलेनायखौ जोबोद गोख्रोङै नुनो मोन्दों। आर्जेन्टिना फुटबल हानजाया फिफा वर्ल्ड कापनि गिबि मेचखौ फैगौ 22 नभेम्बराव साउदी आरबिया हानजानि हेंथायै गेलेजेनगोन। फुटबल बादायलायनायनि बयनिख्रुइबो देरसिन दावहायानो जादों वर्ल्ड काप। बे वर्ल्ड कापनि गेलेनाया जागायजेननाय गेजेराव साननैल' सान दंसै। अदेबानि फैगौ 20 नभेम्बरनिफ्राय काटाराव वर्ल्ड कापनि गेलेनाया जागायजेनगोन। दासान्दि वर्ल्ड कापनि मेच गेलेनायखौ नायनो थाखाय मुलुगनि गेजेरावनो अनसायारिफ्रा हांखुर जालायदों। मख'नो गोनांदि फिफानि आवथायाव खुंजानाय 2022 नि वर्ल्ड कापआव मुलुगनि मोन 32 हादरनि फुटबल हानजाफ्रा बाहागो लागोन। नाथाय वर्ल्ड कापनि गुबै मेचखौ गेलेनायनि सिगांनो सुपारस्टार लियनेल मेसिनि गेलेनाय जादुआ जागायजेनदों। मुलुगनि गेजेराव 7थि खेब बेलन डि'अर बान्थाखौ देरहानाय लियनेल मेसिनि गल होनो हानायनि हेफाजाबजों आर्जेन्टिनाया दिनै गेलेनाय वर्ल्ड कापनि लोगोआरि मेचखौ 5-0 गलाव UAE हानजाखौ फेजेनदों। बबेखानि बे गेलेनाय वर्ल्ड कापनि लोगोआरि मेचआव लियनेल मेसिनि गेलेनायखौ जोबोद गोख्रोङै नुनो मोन्दों। आर्जेन्टिना फुटबल हानजाया फिफा वर्ल्ड कापनि गिबि मेचखौ फैगौ 22 नभेम्बराव साउदी आरबिया हानजानि हेंथायै गेलेजेनगोन।